बारबाय नै जोंनिया गारिया वाव इलामि होनना बुङो बिदियाखौ गोबां मोनगोन आरो दादगारियाव बिनि थाखायनो फैयो मानसिफ्रा माने सोर हमनो हानो बेखौलाय 200 होननानै बा 250 होननानै अब्ला जों ओंखारबाय गारि सिङाव दं लोगोफ्राबो दिनैनो एसे आसलखा सोमखोर दङ नै सालायदों रलेक्स घरि गानलायनानै मिथिंगा फंबायानो ओमफ्राय ओरै दङ एक्टरनि फंबाय एक्टर फिसा दा जों देवलगुरि गामिनिफ्राय खोलाहा नामायनानैहाय दा ओरैहाय एसे दावखोहांनाय जाफिनबाय आरो दा माने नोंथांमोना नायनानै लादो देग्लायनिया माने लामाया माबायदि जादों आरो दासिमाव मा अबस्था जोंनि ओरैनि निजिमा ओनसोलनि सुबुंफ्रा दादगारि थांनायाव माबायदि माने कार फिसाजों थाङोब्ला माबायदि दा बर्थमान लामाया बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन दा माबाखौ मोनबाय बियो जाहैबाय लालाय दै होनना बुङो लालाय दैनि दैलामबारि आरो दाखालहाय मैदेर फिसा मोननाया हौरैमोन लोगोफोर रैसाहा बेबायदि होमब्ला जों थांबाय थानि लामाखौ एसे नायलांदो दा माने लोगोफोर बे लामायानो जादों जोंनि साहा गोजोबनि चिरां डिस्ट्रिक्टनि मालिबिटा होननाय जायगाजों जिनाखि बादलांग्रा लामा टु दादगारि भुटान बे लामायानो जाहैबाय सबसे सर्टकाटसिन आरो थाबसिनै सौहैसिनग्रा लामा बेनिखायनो आङो नोंथांमोननो दिनै बे लामाखौ दिन्थिनो नागिरदों माबायदि रेडि जाखो नोंथांमोना नायलांनो हागोन लामाखौ बानायनांगौ दंबावो एसे जोंनि गारिया बेनोसै दिनैहाय नैबे सुइफआ जोंने माबायदि दैलामबारि लामाजों बारलांनो हायो नायदिनि स' फै नायनि बे फार्स्ट दै माने जालुकबारि मोननायनि सिगां बियो होबोबाय हायो बेबायदि आरो गारियाबो ओरैबायदि दोरथिखा माने एसे डेन्जार नुनायनि जाहैबाय आरो सुनायनि लाब गैया रेन्ज रभार स्टाइलावनो रेन्ज रभार साननानै थांनायसै दिनै नैबे सुइफ्टखौहाय अब्ला मांखोबाय जालुकबारि बानजुदबारि नेचारेल सर्स जाहैबाय बेफोरो जोङो आच्छा ना गय माइ फाथो बेसर बिराद मोजां जायो आरो प्रब्लेमा बेनो बिथांमोनने माने ओरैबो दै ना आइलेन्ड बेनो मोनसे प्रब्लेम आरो दैज्लाङावहाय ओरैबो बारनो हाया जायो बिस्राफोर नायदो नै गयफ्रा नैबे बानलुबारिनि गयफ्रा सादुमारा मोनहां बेनो जाबाय नै सादुमारा हाग्रायाथ' ओरैनो बै हाग्रा बे मोनसे दै दलां मेन आइ नदि दै बिमा दै बारनांगौआ नैबेनो जाहैबाय नै देग्लाय ने वाव इट्स रेडि होमब्ला मेन दै जायखौ जों एसे गिनांगौ जायो उसुबिदा जायो बेनो जादों नैबे बिमा दै आइ नदि बेबायदि जानानै दं नै खब्रैया बेसेबां लायो थांलाय फैलाय 100 थांलाय फैलाय 100 खब्रैया थांलाय फैलाय 100नो बाइङा 50 थांलाय फैलाय 50 औ मानसि थाबायलालाय मानसिया 10 थाखा लायो थाबायब्ला साइकेलनिया 20 थाखा साइकेलनिया 20 थाखा थांलाय फैलाय बेनो उन्दुनानै नेखायो नै बिसोरो रावबो खाग'नो हाया ओमफ्राय नैबे जाहैबाय दलां देग्लायबो नैबे नोंसिनि फ्राय स्टाइला नैबेबायदियाव बानायनाय जायो बिसोरो नै दैयाथ' एसे मोजाङैनो बोहैयोलै ओरैहाय दाबो गोगोमैनो दं नै एसे गिदिर ओमफ्रायहाय ओरैथ' गोम जानांगौ इयो कारफ्रानो खारजोमो जाहैबायला लामा मोजांसै ब्र दे नै बेबायदि आरो नै दालाङा ओमफ्राय दैया ओरै बोहैदों नै स' सिन्था गैला बेनिफ्राय खाथिनि मोनाबिलि पिकनिक स्पट बेबोथ' बेखेवसिगोन फैगौ 26आवनो बेखेवनाय जासिगोन जोंला बारबाय नै जोंनिया गारिया येस लामा टेनसन गैले दा लामा मोजांसै दा जाबाय होमब्ला अट'फ्राबो मोजाङै खारसै नै सिन्था गैले
स' मोनाबिलि पिकनिक स्पटआथ' गोदाना हौरै थाबाय नै दा इसोर अट'आबो फैदों नै जेबो सिन्था गैया मै थांनाय नोंसोरलाय दादगारि दिनै बाजारबो ना दादगारि होमब्ला जोंबो दादगारि चलो दादगारि वाव ओमफ्राय सोमखोरनि फेभरेट महाराजा बेखौ के लामा ओंखारबायथाय बे जाथारखायो आरो बेखौहाय खावनै जादों खावनै दैया नै आरो बेयाव मोनसेबाव बेबोथ' गोम गोम मजबुत माने मानसिफ्रा ओंखारनांलायगौ गैखाया जोंथ' सिङाव दंजोबो साब्रैबो बेलाय साक्सेस सिन्था गैले बिमादैखौ बारबाय नोंलाय बय थाङामोन बा दे औ ओरै मोनसे दै दंबावलै नैबे दैया एसे गोथौहां खारा बारजागोन बेजों बारनांगौ खारा माने दैलामबारिखौ बारबोजोब्बाय जों एबार सिन्था गैले जों मोनबाय हायेन बेनिफ्राय नैबावहाय एसे माबा दङ मा होनोमोनलाय दंग' फिसा फिसा दङ दे नै दंग' बे दंग'खौ हायो जेबो नङा बेथ' फिसा नैबावनो एसे गिदिर आरो बैयाव दालां दङ मोनसे हनै गुसेबनो अके नैबे दालाङाथ' एसे गोम गोमसै देग्लाय गामाखाल एसे बेबो आर्टके टेम्परारिल' बानायनाय जायोमोन ओरै केनेल दंग' एसे मजबुत जादों देग्लाय दालाङानो ओइ अट'फोरनि थाखायथ' इजिसो जाहैबाय दानिया जों मोनफैबाय देबादाङि बाजारा जाहैबाय नैबे जास्ट जों जिनाखि मेन रड हाई रड बेखौ जों मोनफैबाय जाय लामाया भुटान हाबो गेलेफु ओरै सामथाइबारिनिफ्राय फैनानै बेबायदि आरो अके स' बेनो जाहैबाय नै देबादाङि ओमफ्राय जों ओरै दावखोबाय साहा दावखोबाय जोङो भुटान थांग्रा लामा बेनिफ्राय माने दादगारिया एसे साहा थांबावनांगौ दादगारि हाथिसार लामाया हाइफाइसै आरो बेवहाय होबोबाय माने फंबाया मिथिंगाया आसलना सालायनायावबो डेन्जार ड्राइभारसो इयो सिम्पोल ड्राइभार नङा मोननायसै होमब्ला जों नैबे दलांखौ बारब्लानो मोनबाय ओरै आग्राजों बेनो जाहैबाय दादगारि बाजार जायहा बिस्थिबार जायो बा भुटान सा गोजोबनि जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि बयनिख्रुइ देरसिन बाजार जेराव गेदारिं जायो भुटानिसफोरबो ओमफ्राय जोंनि इन्डियानिबो नैबेलायनो ओरैनोसै नै बाजारा वाव गारि एनका गारि कि गारि बुंजोबो नै ओरैहाय ओमफ्राय आरो ओरैबो आरोबाव माने गोबां मानसिफोर फैयो आरो बेयाव बाजार खालामनो बाजार जानो बुस्थु फाननो बुस्थु बायनो दादगारि बाजाराथ' बेनोसै नै माने बांद्राय गोबां माने स्पेशल बुस्थु बेयाव ओंखारा नाथाय जेरै गुबुन दखानफोराव ओंखारनो बेफोरबायदियानो होनदो नै ओरैहाय फार्निचार ओरैहाय माखासे बासन पत्र बिसोर जानांगौ जोंने साहानि बायद'मोन नै बेनिफ्राय ओरैहाय नै बाल्थिं बुल्थिं बिदिखौथ' गुबुन बाजारावबो मोनखायो सिख्लाफोरनि फेभरेट पानिपुरि केनेका दाम 4टा 10 टाका बासन थिखना बासन फानो ना मारा दादगारि बाजारावलाय ओरैनो माबा जुथासलाय दे जुथा एखे नाइक बेलाय मानि तपाईँफोरनि हेरेको छ ए कहाँको हो तपाईँ दादगारीको लोकेल हो ए ल लोकेलनो दादगारीनि नैबे आबैया नोंसोर गंगार नङा दा बर'फोर दा बर'फोरसो इसोर बर'फोरसो
बेनोसै बाजारफ्रा हाब ओरैथ' हाद्रि खुग्लुंलायजोबदों नै हाद्रि खुग्लुंलायजोबदों बाबरे बाब नोगोद बिहिर जायो आरो बर'दिन खाथियावबा मा जाबावगोन नै दे गिदिं दे औ ओमफ्राय स्पेशला दादगारि बाजारनि स्पेशल दखान बाजारा बेनो माने नैबेफोर गस्ला लंपेन्ट आरो मा होनांगौ जाखो इउज्ड काप्रास माने बाहायखानाय माबाफोर आरो जिफोर मा होनांगौ जाखो इलामि होनना बुङोलै इलामि होनना बुङो बिदियाखौ गोबां मोनगोन आरो दादगारियाव बिनि थाखायनो फैयो मानसिफ्रा माने सोलियोबो ना कहाँ से भाई जयगांव से वाह ठीक है कैसा है Only wholesale 200-300 सब 200-300 वाह माने 200-300 निनो हलसेल बानखायो माने बेनि थाखायनो स्पेशल ओरैबो फ्राय बिदिखौ नुजोबगोन आरो बे दखाना ओरैहाय सेस माने इलामि होनना बुङो दा माने मोजांबो मोनो मोननाया माने जेन'बा हमना ला 200-300 नि जेकेट लंपेन्ट व्हाट Looking taking free sir लुकिं टाकिं फ्रि yes sir टेस्टिं फ्रि ट्राय अके बिदि आरो ओमफ्राय ओरै दंबावो ओरैबो नायगासिनो दं बेबायदि इसोरबो नायजेनबायनो माथो मोजांखौ मोनबाय नोङो कितना इसका नैबेखौ नायना लादो नोंथांमोना जेन'बा नै बेखौथ' एखे मोजां नुयो दा नै गोदान बायदिल' आराम कितना अंकल जी 250 नो ओमफ्राय बार्गेनिं है 10 रुपया कम सिर्फ नै बेफोरबायदि माने एसे रायलायै मायै माबानो हायो आरो ओरैबो नै ओरैहाय माने ज्राव बेबायदिखौ मोनगोन आरो बेबायदि बेलाय ओरैबो नायजोबदो नै बेनि थाखाय जोङो दादगारि बाजारा नामजादाथार साहानिबो फैयो खोलानिबो फैयो माने खोलानिथ' नंला बेयावनि बेबायदि आरो दे बेयावबो मोजां दङ नै रेट कैसा है भाई आपका ओ भाई 150 सब अलग हाईएस्ट कितना का है हाँ 300-350 हाईएस्ट दा नायदो नै ओरैबो सुराज आर यु सुराज ओह गोदोनि सासे लोगो मोनबाय नै सुराज सुराज सुब्बा How are you? fine man Fine. Where do you stay now? Here only. Your daughter no? Yes, What was her name? what's the name Your name? Miss? Samang Subba Samang Suba. Oh. so how are you fine Fine. I'm just moving around. oh so you are Covering today. First time I'm covering Dadgari market. Okay. Enjoy then. See you. see Yeah. ले सब पैसाटी 100 को माल 100 भाई है तो 100 को माल 100 100 को माल 100 हाँ 100 को माल 100 आमा मका बोनेस तो आउलु चिकन 100 हाम्रो माल लोगिन दा बिदिनो दाब जायगानिफ्राय फैयोना माने दादगारि बाजाराव बेनि थाखायनो फैयो माने बेफोर जिनिस सिफोरखौ बेयाव मोननो हायो खम बेसेनाव मोजांखौनो ना बाहाय खोन्दाब्लाबो मोजां क्वालिटि मोनो ना नैबे जोङो आदाया नैबे आमथेखानिफ्राय फैनानै माखासे जिनिस लांफैबाय आरोखि नै दे आदा मा लाखो नों जेन'बा बौ जाहैबाय फिसालाफोरनिबो दङ जाहैबाय औ ओमफ्राय आंनि नै बेखौहाय बिराद मोजां ना नै बियो जेन'बा बेसेबांनि मोनखो नोंखौ आं बेखौ 200 नि मोनदों 200 औ ए 200 नि मोनदों आच्छा ओमफ्राय जेन'बा नों दादगारि बाजारावहाय मान मोजां मोनो दे फैनोहाय नोंनि बायदिब्ला माखौ मोजां मोनो नों जेन'बा जोङो ब्रेन्डेड गानो औ नाथाय जों बिदिनो जेन'बा जेकेटफोरखौ ब्रेन्डेडफोरखौ बिदिनो 2000-2500 आव गानो नाथाय बे एखे सेमखौनो जोङो बिदिनो एसे एक्सपायरि डेट होननानै बुङो औ थेवबो अब्लाबो जोङो फसायनाय बायदि मोनोब्ला जों गानो औ नंगौ नाथाय 2000-2500 खौ जोङो जेन'बा बेफोरबायदिखौहाय जोङो खोथाथे बिदिनो 200-300 नि मोनोबा खुन 2500 खुन 2000 खुन 200 ओंखागौ थाखाय जोङो फैयो गानो आरो बुस्थुफ्रा गोदान बायदियानो थायोना फ्राय नै नायलानो जाबाय नै फुरा निउआनो होनजायो नै
निउ नुजोबखायो आरो बिदि दे सोर हमनो हानो बेखौलाय औ 200नि होननानै बा 250नि होननानै औ बेनो बिनि थाखायनो बे जोंनि दादगारि बाजारा बियो मोजां मोनसे बेखौ जों मोननो हायो आरो सुबिदा दङ बेफोर बुस्थुखौ बायनो मोननायनि सुबिदा दं बे दादगारि बाजारा दा ने ओमफ्राय बेरायबावो नामा आरो दसे बेरायबावनायसै ने औ फैनो हागोन जायफ्रा बेफोरबायदि ड्रेसफोरखौ गाननो बाहायनो गोसो जायो ने बेनिफ्राय इण्डियानि जोबथा जायगाखौ आं नोंथांमोननो एसे दिन्थिनायसै ओरै जोंनि साहाथिंजाय नैबेयाव दङ इण्डियानि गेट जोबथानायनि इण्डियानि गेट भुटान एन्ट्रियाव बै थांखानायसैलै औ बैयावसो गिदिं थांखानायसै दा बेलाय वाव बिराद भिरसै नै दा भुटान खुलिफिननानै नङाब्ला बेवहाय एसेबां भिर जालायमोन बेवहाय थाखालिमोन नालाय औ बेनो जाहैबाय नै भुटाननि गेट दिस इज गेलेफु बर' नामारा बयथ' हाबो सिङाव हाबगोन थांबाय थाग्राखा ना माथो पासेन्जार ए दे दादगारिनिफ्राय भुटानसिम बिसिनि मानसिखौ रोगायो आच्छा दे स' बेनो जाहैबाय नै गेटआ एसे स्रां नुवाखै जानांगौ गारिफ्रा हाबगासिनो दं नै ओरैहाय लाइन हाबगासिनो नै दाबायदियाव बिजिथारसै आरो बियो बेलाय